बतझरनि 2 नं सिलिंजरा गामिनि रायजो राजाफ्रा खौसेयै लामा फोसाबना लादों। गामि गोरा सन्जीब ब्रह्मनि दैदेननायाव गासै रायजो राजाफ्रा जा हायो रां बुथुमनानै 2 किल'मिटार लामाखौ जेसीबीजों फोसाबना लानायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय गोथौ गोग्लैसोनाय 2 नं सिलिंजरा गामिया गोलाव समनिफ्रायनो जौगाथायनि बिथिङाव जानगाराव थाबोनांदों। बे ओनसोलाव राजखान्थिगिरि ओनसोलनि सुबुं थान्दैफ्रा दिनैसिमबो जेबो खौरां लाहैयाखै। गामि गोरा सन्जीब ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेराव मा फोरमायदों मिन्थिना लानि। दिनै नैबे जोंनि सिलिंजरा फाटु बेकेट नटकबारि PS बग्रिबारि जिल्ला क'क्राझार जोङो दिनै बतझरा ओनसोल हाग्रा सिङाव थानाय जों बिनि थाखाय दिनै रां रुफा गैयियावहाय आरो रावबो नायस'नैनि थाखाय सरखार MLA मिनिस्टारफ्राबो जोंनि खाथियाव सफैया आरो नांगौबाल' इलेक्सन खाथियाव फैयो मोजां मोजां बुंलाङो नाथाय मोनसेबो गामिनि लामाखौ बानायफुंना होनाय जायाखै। दा जों बिनि थाखायनो किसु न'खराव सान्दा खांनानैबाबो जोङो बे लामाखौ नांगौ होननानै जोङो जेसीबी लानानै रायजोयै मावनाय जादों। जोङो जेनिबो पार्टी नङा जाहाथे अननानै लुरिं पार्टीया फैनानै नायफैनो हागोन जोंनि रायजोआ अब्लासो गोजोनगोन। जोङो बेसेबां खस्थ'यै सोलिनानै दङ बेराफारसे दैनि आंखाल बेखौबो जोङो रावनिफ्रायबो मोननाय जायाखै। बेफोरखौ नायफैनानै जाहाथे होफैनो हायो बेफोरखौसो जोङो मोजां मानसि आरो गाहामाव फैदों होननानै जों साननानै लानाय जागोन अब्लासो जों गोजोननाय फैगोन। दा दिनै नोंथांमोना बेखौ नायनो हागोन बेसेबां खस्थ'यै रायजोफ्रा मावदों खना खनलायाव बेसेबां बर'फ्रा खस्थ' मोननानै दङ। दा जोंनि नटकबारि गामियावनो थोजासे खस्थ' मोननानै दं बेखौ अननानै नायफैथारनांगोन। बेसेबांसो किल'मिटार नोंसोर मावनानै लादों? जोङो बेवहाय 2 किल'मिटार लामाखौ जोङो रायजोजोंनो खस्थ' मस्थ' थाखा सान्दा रिं खांनानैबाबो जोङो बे लामाखौ मावनाय जाबाय। बेवहाय 38 घर दङ। सरकारनि लेभेलावहाय जोंनो बे लामाखौनो लुबैदों लामा आरो दैखर आरो मोनसेया जाहैबाय जोंनो मोन्दिर बाउन्डारि वाल बेरा बेखौ नांगौ जोंनो। दा जोंनावहाय सरकारा भट बिनो फैयो मोनफ्रोमबो पार्टियानो फैयो थिगै खिन्थु भटखौ बियो थाङो खिन्थु भट बायनायनि उनावहाय जोंखौ जेबो बुद्धिखौनो होआ आरो मोनसे गियानबो होआ लामा सामानि खोथा बाथ्राबो गोदोलांजोबो। दा जोंनो निस्सय लुरिं पार्टिया अननानै जोंनि हांख्रायनाय हिसाबै फैनानै निस्सयबाबो नायफैनांगोन। दा आंनि बुंनांगौआ आं बेवहायनो जोबथा दोनबाय। गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। 2024 मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसननोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसननाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिशन मोननो हागोन। गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन।
बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371।